गावखौ खुंनो हानाय मोन्थाय दङ स' हाखननि बेबस्था सेल्फ गभर्नेन्सनि बेबस्था बेफोरखौ लासै लासै गैया खालामनो थाखाय बेफोरबायदि लेथेर फेथेर खालामदों होननानै जोङो सानो मा रोखोमै बिथांखौ एरेस्ट खालामनांगौ बेखौ आयेन बायदियै बिथांखौहाय एरेस्ट खालामनांगौ खुंथायावबो जेंना फैयो माबादि पावार एन्ड फांसन्सखौ खाथायनो बेयावबो प्रब्लेम फैयो जों इलेक्शन कमिशन अफ इन्डियानि टीमखौ लोगो हमनानै फैबाय रायज्लायबाय ओरैनोथ' जोंनि बिटिसिआव जेसेबां दोलो एबा आफादफोर दङ गासैबो फ्राय समान माबायावनो आयदायावनो होजोबदों मेमरेन्डाम बा साजेशन्स गासैखौबो जों बेवहाय बुंदों आरो जोंनिफ्राय स्पेशेलि बर' वुमेन जास्टिस फरामनिफ्राय जिहेतु बिटिसिआ 6 शेड्युल एरिया स' 6 शेड्युलनि एरियाखौ अब्लासो सनमान होनाय जागोन जुदि बेयाव थानाय गासैबो समस्तिफोरखौ एसटि रिजार्भ खालामो दिनै इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया 15टा एसेम्बलि सिट्स बारायदों बेखौ जोङो साबायखर बावगोन खिन्थु सोमोनांथाव बाथ्राया जाबाय बिनि खालि 6टाखौल' मोन 10खौल' एसटि रिजार्भ खालामदों बांसिनखौनो मोन 9खौ उदां लाखिबाय थ' बिदि खालामोबाथ' बियो 6 शेड्युलनि स्पिरिटखौ अपमान खालामनाय जाबाय असनमान खालामनाय जाबाय बे खालामनोनो हाया बेनिखाय बेखौ जोङो माबा पार्सेन्ट बिनायनि खोथायानो नङा दिनै बिटिसिनि समस्तिफोरखौ जुदि जों नायो आउट अफ 40-30आनो एसटि रिजार्भखा थ' बेयाव जोंहा 15टा खालामनानै 6टाल' होबाय 9टाखौ जोंनो होआखिसै मा थाखो बेयावलाय स' बेनिखायनो जों नुदों जे लासै लासै जोंनि 6 शेड्युल एरियानि जोंहा जितु पावार एन्ड फांसन्स दङ स्पेशेल पावार्सफोर दङ गावखौ खुंनो हानाय मोन्थाय दङ स' हाखननि बेबस्था सेल्फ गभर्नेन्सनि बेबस्था बेफोरखौ लासै लासै गैया खालामनो थाखाय बेफोरबायदि लेथेर फेथेर खालामदों होननानै जोङो सानो आरो जोङो स्पेशेलि उदालगुरिखौहाय पार्लामेन्टारि सिट मोनसे गायसननो थाखाय खावलायदों आरो बे जोंनिल' नङा बयनिबो खावलायनाय गोदो मंगलदै समस्तिनि सिङाव दङमोन दा बेखौहाय जोंनो आलादा उदालगुरि समस्ति होनायाथ' बे गोजाननि खोथा नाथाय दरं होननाय गोदान बानायनाय समस्ति सिङावसो हरदों दरंआव दङ खालि 6टा जोंहा दङ 7टा बिसोरहा मोनबा जोंहा 7टा समस्ति दङ बेखौ माबायदि क्लाब्स खालामनो हायो माने 6 शेड्युल एरिया आरो नन 6 शेड्युल एरिया बेखौ जुदि क्लाब्स खालामनानै जइन खालामनानै जुदि बेबायदि मोनसे समस्ति बानायना होयोब्ला बेयावहाय खुंथायावबो जेंना फैयो माबादि पावार एन्ड फांसन्सखौ खाथायनो बेयावबो प्रब्लेम फैयो आरो गुबुन खोथाया जाबाय जे जोंहा जुदि बेखौ सेपारेट मोनसे समस्ति पार्लामेन्टारि समस्ति मोनोब्ला जोंहा इयुननि थाखाय बेयो मोजां जोंहा पलिटिकेल बेनिफिट जागोन फिउचारनि थाखाय जोंनि गासैबो रोखोमनि रैखाथिनि थाखाय बेयो मोजां जागोन बेवहाय जोङो बिदों जोङो मिनिथाव होनगोन ना मा होनगोन जे दाख्लै बावै जेब्ला गासैबो बर'फ्रा बिथिं प्रटेस्ट खालामबाय दावराव खालामबाय होमब्ला आसाम सोरखारनि केबिनेटआ हरखाब जिरायनानैहाय नामखौ दरंनिफ्राय भैरबकुन्द सोलायदों जोंहाथ' नामजों प्रब्लेम गैया जों नाम सोलायनो डिमान्ड खालामाखै बर'फ्रा जोङो दा एखेखौनो दरं नामखौल' गारनानै जुदि भैरबकुन्द होयो बेयावबो जुदि बाहेरनि नन स्केड्युलनि माबाया थायोब्ला जोंहाथ' जेबो डिमान्डआ फुरा जानाय नङा बेवहाय जों बेखौसो नागिरदों जे नामा जिखि जाया भैरबकुन्द दोनो ना उदालगुरि दोनो ना माजबाद दोनो जोंहा बेयाव बुंनांगौ गैया खिन्थु जि लकसभा समस्ति जागोन जिखौ जों बिदों बियो खालि बे बिटिसिनि एरियायाव थानाय 6 शेड्युल एरियायाव थानाय माबा एसेम्बलि सेगमेन्टफोरखौल' लानानै बानायनांगौ बियो एखुथियाहै बिटिसिनि जानांगोन जों बेखौसो डिमान्ड खालामदों ना बेबादिथ' दिनै बिसोरो होनो हाया दिनैनि बे माबायावहाय जथुमनायाव बिसोर खोनासंदों मोजाङै खोनासंदों गोसो होनानै खोनासंदों बिसोरो बेखौ बेसेबां मावफुंगोन बेसेबां मावफुङा बे बिथांमोननि खोथासो बेखौ जोङो बुंनो हाया आरो खारन जोंजोंल' रायज्लायनानै बिसोरो बानाया आरो सोरखारनि रिप्रेजेन्टेटिभफोरजों रायज्लायगोन गुबुन पलिटिकेल पार्टिफोरजों रायज्लायगोन जोंना आल्टिमेटलि फाइनाल शेपखौ होनायनि समावथ' आरो सोरखारजोंनो रायज्लायनानैसो फाइनाल शेपखौ होखागोन खिन्थु जोंनि बुंनांगौखौ जों सिरि थानो हाया जोंनि लुबैनाय जोंनि हास्थायनाय जोंनि मोननांगौ मोन्थायखौ जोङो बुङालासिनो थानो हाया आरो जिखिनि बुंनांगौ बेखौ बुंनाय जाखाबाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव बेबायदि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइजाम लादु सिं बायदि जुदि काराप्टेड कनस्पिरेटर फ्रड जायनाखि थगायसुला बेबायदि थगायसुलाया जुदि बेबायदि मुलुगसोलोंसालियाव थाबाय थायोब्ला जे बेबायदि मुलुगसोलोंसालिनि बेन्दोङाव थानाय गुबुन गुबुन फरायसालिमानि जे फरायसाफोरनि भबिसत बा इउनिभारसिटियाव फरायबाय थानाय फरायसाफोरनि भबिसतआ
मालाबाबो मोजां जानाय नङा। आरो जों बेबायदि जे भाइस चेन्सेलर थानायनिफ्राय जों थांनाय समनिफ्रायनो जों नुबोबाय थादों जे माने खुनु मोनसे मोजां मोनसे आनजादनि जे मालाबा नटिस होनाय, मालाबा फर्म फिलापनि नटिस होनाय, मालाबा रिजाल्टनि जे डिक्लेयार होनाय, बेफोर सम बायदियै मोनसे मोजां फांसनेल जाया बे इउनिभारसिटियाव। जों बेखौ बिनि थाबाय थानाय समावनो जों नुबोनो मोन्दों। आरो जाउनाव माखासे फरायसाफोरा खुद्रिखांनानै इउनिभारसिटिखौबो गेराव खालामफैलायलायनाय थासारिया बेबायदि भाइस चेन्सेलर थानाय समावनो बेखौ जोङो नुबोबाय थादों। दा गथिखे जोंनो बेबायदि भाइस चेन्सेलर जायनाखि फरायसानि इयुनखौ जाग्रा, जायनाखि जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि बा बिटिआर ओनसोलनि फरायसाफोरनि स्टुडेन्टफोरनि फिउचारखौ जाग्रा बेबायदि भाइस चेन्सेलरखौ जोंनो नैबे इउनिभारसिटियाव नाङा। जोंनो नांगौ मोजां सासे माने जायनाखि फरायसानि भबिसतनि थाखाय सानगोन, जायनाखि इउनिभारसिटिनि भबिसतनि थाखाय सानगोन, बैबायदि भाइस चेन्सेलरखौ जोंनो नांगौ। एबसुआ बे लावदुसिं बिथांनि सायाव मा राहा लागोन? दायो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय समावहाय जेबायदि आन्दलननि गेजेरजों जोङो गभर्नरनिसिम मेम'रेन्डाम हरदोंमोन, चिफ मिनिस्टारनिसिम मेम'रेन्डाम हरदोंमोन, जायनाखि मोनसे इउनिभारसिटिनि जे चेन्सेलर, बे चेन्सेलरा गभर्नरा जायो। बेनिखायनो जों गभर्नरनो मोनसे मेम'रेन्डामबो हरनाय जादोंमोन थांनाय समाव जे बिथांखौ बेबायदि जे कारापसननि सायाव माखासे एलिगेसन थानाय बेबायदि भाइस चेन्सेलरखौ जोंनो नाङा, बा बेबायदि माखासे इउनिभारसिटियाव जे बेले बेजे गावनि साननानै खामानि मावनो रोङै, जे इउनिभारसिटिनि भबिसतखौ दंस' खालामनो थाखाय खामानि मावग्रा बेबायदि भाइस चेन्सेलरखौ नाङा होननानै जों सिगां हरदोंमोन। आरो दाबो जों दुलाराय बर' फरायसा आफादा फैगौ समाव जोङो बेबायदि जे भाइस चेन्सेलर बिबाननिफ्राय जुदि बोख्लायनानै दोनाब्ला जों गाबोननिफ्रायनो नैबे गेटआव जिरायनानै जों आन्दलन खालामनो थाखाय दा दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो थाग थियारि जानानै दं। एबसुआ सिगांबो धरना हाबाफारि लादों बिनि सायाव, आरो बिथाङा नैबे 2022 मायथाइयाव 2022 मायथाइयाव बिथाङा आरो मोनसे केसजों जाबसिन जाबाय, आरो बिथाङा बेयाव इलिगेलै मोनसे फरायसालिमाखौ बिथाङा सालायगासिनो दङ। बिनि सायाव एबसुआ मा बुङो? दा एबसुल' नङा, बेयाव माने जेनाखि चिफ मिनिस्टारनि भिजिलेन्स, बे चिफ मिनिस्टारनि भिजिलेन्सनि गेजेरजोंनो बिथांखौ जिहेतु केसनि गेजेरजों रुजु खालामनानै जे मोनसे FIR रुजु खालामनानै चिफ मिनिस्टार भिजिलेन्सआ जे जों मोनसे नटिसाव मोनदों जे बिथाङा इमिडियेट माने जेलाव लांजानांगौमोन, नाथाय बिथाङा खारखोमानानै जे गावनि पजिसनखौबो लादों आरो कर्टनिफ्राय बिथाङा बेलबो लाखोमानानै जे खामानिखौ मावखोमादों। नाथाय बेखौ हयथ' मिडियानि गेजेरजों दिनै हाइलाइट खालामनानै जोंबो मिथिनो मोनबाय, बा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जे माखासे एडमिनिस्ट्रेटिभनि माखासे बिफाननि माखासे बिथांमोनाबो, डिपार्टमेन्टनि माखासे मावख'गिरि बिथांमोनाबो दिनैसो मिथिनो मोनदों जे दा ओंखायनो दिनै बिथांमोनाबो निस्सय साननो गोनां। आरो जोंबो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै दिनैसो मिथिनाय हिसाबै जोङो दिनैनिफ्रायनो जे गाबोननिफ्राय जोङो बिनि एगेन्स्टआव खामानि मावनो थाखाय थाग थियारि जादों। नाथाय सरकारा बिनि सिगां दिनैनि 24 आवार्स सिगां जुदि माबा मोनसे डिसिसन लायाब्ला एबसुआ गाबोननिफ्राय मोनसे डिसिसन लानानै खामानि मावसिगोन। बिथांखौ इमिडियेट एरेस्ट खालामनांगौ। बिथांनि जे माने केस हिसाबै बिथाङा मा सेक्सनाव गोलैयो, मा रोखोमै बिथांखौ एरेस्ट खालामनांगौ, बेखौ आयेन बायदियै बिथांखौहाय एरेस्ट खालामनांगौ। आरो भाइस चेन्सेलर बिबाननिफ्राय बिथांखौ दा बोख्लायथ'नानै दोननांगौ। जोंनि दाबिया बेनो।